5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय गोबां मानसिफोरानो नेगासिनो दं प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि गोदान सार्भे आरो गोदान पाक्कानि न'खौ मोननो थाखाय। मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ बुंदोंमोन 2024 आव बेनि गोदान सार्भेया जागोन आरो 25 आव नोंथांमोना बे गोदान 2025 आव प्रधानमन्त्री आवास योजना स्किमनि जोहै पाक्कानि न'खौ मोननो हागोन। नैबे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे न' होग्रा प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण बे स्किमनि जोहैनो गोबां गोरिब सुबुंफोरनो गामि जायगा बा सोहोर जायगायाव थानाय गोरिब सुबुंफोरनो गभर्नमेन्टआ पाक्कानि न' होयो। नोंथांमोननो बेयाव रां सोनाय जायो मोनथाम किस्तियाव DBT सिस्टेमनि जोहै आरो बे नोंथांमोना रांखौ मोननानै गावबागावनो नोंथाङा न'खौ लुनानै लानांगौ प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि जोहै पाक्कानि न'खौ। दा फैबाय थानाय समाव 2025 आव नोंथाङा बोरै बेनिफ्राय सायख'जागोन, नोंथांनाव मा डकुमेन्ट थानांगोन आरो बेनि एप्लाइ प्रसेसा माबायदि रोखोमै जागोन, बेनि A to Z आपडेटखौ नोंथांमोननो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव होगोन। गोबां जायगाफोराव दा बेनि सार्भेया सोलिबाय दं। जुदि नोंथाङा सार्भेयाव सायख'जायो अब्ला नोंथाङा नैबेयाव नोंथांनि पाक्कानि न'खौ लुनो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय 1,30,000 बेखिनि रांखौ मोनगोन। लोगोसे नोंथाङा जब कार्डनि मददावबो नोंथाङा रांखौ मोननो हायो। आरो जोङो मोनसे आपडेट नायबावगोन, जाय बिथांमोना दाख्लैबावै फार्स्ट इनस्टलमेन्टखौ मोनबाय, नोंथांमोना गावबागावनि रांखौ नैबे जब कार्डनि मददाव नोंथाङा बोरै चेक बानायगोन, नोंथांनि राङा जब कार्डआवबो हाबो, नोंथाङा बेनि रां हाबनायनि डाटाखौ बोरै चेक बानायगोन जोङो बेखौबो नायगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों, जुदि नोंथाङा प्लेन जायगायाव थायो अब्ला नोंथांनो नैबे 1,20,000 रांखौ होनाय जायो आरो जाय बिथांमोना नैबे हिल एरियायाव थायो, डिफिकाल्ट एरिया, नैबे IPA डिस्ट्रिक्ट, हिमालयान स्टेट, नर्थ इस्टार्न स्टेट एन्ड इउनियन टेरिटरि अफ जम्मु काश्मीर, बेफोरबायदि जुदि नोंथाङा जायगायाव थायो अब्ला नोंथांनो 1,30,000 नोंथांनो रांखौ होनाय जायो पाक्कानि न' लुनो थाखाय। दानिया बेयाव नोंथाङा एप्लाइ बानायनो थाखाय माबायदि प्रसेसआव बानायनांगोन जोङो बेनि एप्लिकेसन प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा बेखौ अनलाइन माने बेयाव अनलाइन दं, नाथाय नैबेखौ अनलाइन नोंथाङा हारसिङै बेखौ अनलाइन बानायनो हाया। मानो होनोब्ला गिबियावनो नोंथांनि न'आव फैनानै सार्भे बानायफैगोन, ब्लक वाइसनिफ्राय बा PCDC वाइसनिफ्राय सार्भे बानायफैगोन नोंथांनि न'आव। जुदि बे सार्भेयाव नोंथांनि गासैबो क्राइटेरिया मिलायो अब्लासो नोंथांमोना बेखौ अनलाइन बानायनो हागोन। बेखौ नोंथांनि ब्लक लेभेलनिफ्रायनो डाइरेक्ट अनलाइन बानायनानै होगोन। नोंथाङा बेखौ हारसिं अनलाइन बानायनो हानाय नङा। नैबेयाव बेनि अनलाइननि नोंथाङा नैबेयाव लिंकआव क्लिक खालामना नायबा नुनो मोनगोन बेयाव माबायदि एप्लाइ बानायो। बेखौ PCDC बा ब्लक लेभेलनिफ्राय नोंथांनो एप्लाइ बानायनानै होगोन जुदि सार्भेयाव नोंथाङा सिलेक्ट जायोब्लाथाय। दानिया बेनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया, नैबे प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि गोदान इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ चेन्ज खालामनानै होदों। बेयाव आगोलनि नैबे पुराना बेयो इलिजिबिलिटि क्राइटेरियामोन, बेयाव गोबां गोरिब श्रेणी जाय बिथांमोननि मान्थलि आया गोबां खम आरो बेयाव नोंथाङा पाक्कानि न' गैयै, इन्जुरनि न'आव थाग्रा बेफोरबायदि श्रेणिनि सुबुंफोराल' बेयाव न'खौ मोनोमोन। दा नाथाय नोंथाङा 10,000 रां जुदि नोंथांनि न'खरा खामायो अब्लाबो नोंथाङा बेयाव दा रांखौ मोननो हागोन आरो नोंथांनि न'खराव साखा गंनै बाइक थाबाबो नोंथाङा दा प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि जोहै पाक्कानि न'खौ मोननो हागोन। आरो डकुमेन्टखौ नोंथाङा बेयाव मेन डकुमेन्टआनो जाहैबाय आधार कार्ड। नोंथांनि बेयाव आधार कार्डनि गोनांथि जागोन, सेल्फ एटेस्टेड कपि नांगोन नोंथांनि आधार कार्डनि आरो नैबे जब कार्डआ थाथारनांगोन नोंथांनियाव, मानरेगानि जब कार्ड नोंथांनाव थाथारनांगोन आरो बेंकनि डिटेल्स, बेंक एकाउन्ट नोंथांनाव थाथारनांगोन आरो स्वच्छ भारत मिशननि SBM नाम्बार आरो एफिडेभिट बेयाव नोंथांनो नांगोन। नोंथांनि न'आव पाक्कानि न' गैया बेफोरबायदि नोंथाङा एफिडेभिट बानायनांगोन बा गावब्रानिफ्राय नोंथाङा लिरना लायबाबो नैबेयाव नोंथाङा जागोन। बे मोनबा नोंथांनियाव गासैबो डकुमेन्टसा नोंथांनियाव थाथारनांगोन अब्लासो नोंथाङा इलिजिबोल जानो हागोन। 2025 आव नोंथाङा न'खौ मोनहैनो हागोन। दा बेनि दाब जायगायाव बेनि सार्भेनि खामानिया सोलिगासिनो दं। नोंथाङा बेखौ डाइरेक्टयै एप्लाइ बानायनो हाया। गोबां मानसिफोरा सोंहरदों बेनि एप्लाइया जाबाय नामा, माबायदि एप्लाइ जायो। नोंथाङा बेखौ एप्लाइ बानायनो हानाय नङा। नोंथांनि ब्लक वाइस बा PCDC वाइसनिफ्रायसो बेनि सार्भेया जागोन आरो नोंथाङा बेयाव सिलेक्ट जाबा नोंथांनि बे एप्लाइखौ बिथांमोनानो बानायनानै होगोन। नोंथाङा रोखा जाबाय जानो हागौ। आरो नैबे
फैसाया एबारो बारायनोबो हागौ मानो होनोब्ला बेजों लोगोसे गोबां स्किमजों सरजाबफानानै नोंथांनो सलार पेनेल फाउन्डेसनेल टेप इलेक्ट्रिसिटि कानेक्सन बेफोरबायदि नोंथांनो स्किम होफानो नैबेयाव गभर्नमेन्टआ मोनसे बिग आपडेट फोसावदों आं नोंथांमोननो बेनि आपडेटखौ आगोलावनो होखांबायमोन दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोना दाख्लैबावै फार्स्ट इनस्टलमेन्टखौ मोनबाय दा नोंथांमोना गावबा गावनि नैबे जब कार्डआव नोंथांनि राङा हादोंना हाबाखै जोङो बेखौ बोरै चेक बानायनो जोङो बेनि आपडेटखौबो नायदिनि दानिया जाय बिथांमोना दाख्लै फार्स्ट इनस्टलमेन्टखौ मोनबाय नोंथांमोना गावबा गावनि जब कार्डआव रां हाबनायनि नोंथाङा डाटाखौ नायनो थाखाय गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन जब कार्ड आरो नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों नैबेयाव महात्मा गान्धी नैबे NREGA बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन आङो दानिया बेयाव क्लिक खालामनानै होबाय बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन आङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ बेयाव क्लिक बानायनानै होबाय नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामनानै होबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबेयाव नोंथांनि ब्लक डिस्ट्रिक्टनि ब्लक थागोन बेयाव आङो बेयाव मोनसे ब्लकआव क्लिक खालामनानै होबाय बेबायदि ब्लकआव क्लिक खालामनानै नैबेयाव पन्सायत जोंनियाव नैबेयाव पन्सायत गैया जोंनियाव BTCआव VCDC थायो नोंथाङा गावबा गावनि VCDCआव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन दानिया नोंथाङा नैबे 4 नाम्बाराव जब कार्ड इमप्लयमेन्ट रेजिस्टार बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन नैबे 4 नाम्बाराव आरो नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि जब कार्डनि नाम्बारखौ नुगोन आरो नोंथांनि नैबे नोंथाङा नाम्बाराव क्लिक खालामनानै होनांगोन जब कार्डनि नाम्बाराव नैबेयाव नोंथांनि नामा थागोन आङो बेयाव मोनसे नामाव क्लिक खालामनानै होबाय बेबायदि आं नैबेयाव सासे बेनिफिसारिनि नैबेयाव नामाव क्लिक खालामबाय बेयाव गोबां लिस्ट थागोन नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि दानिया बेयाव नोंथांनि गासैबो नामा नैबेयाव जाखांगोन नोंथांनि SC ST नोंथांनि जायगा ग्राम पन्सायत VCDC बेयाव गोबां बेबायदि डिटेल्सआ नोंथांनिया जाखांगोन नोंथांनि बेंक एकाउन्ट बेयाव जाखांगोन नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय दानिया नोंथाङा फैसा हाबनायनि डिटेल्सखौ प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि फैसा हाबनायनि डिटेल्स बा नोंथाङा जब कार्ड मावनानै बेसेबां दासिम रां हाबदों बेयाव गासैबो डाटाखौ नोंथाङा नैबेयाव नायनानै लाबानो जाबाय जाय बिथांमोना गोदानै प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणआव पाक्कानि न'खौ मोनदों नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव गावबा गावनि जब कार्डनि मददाव राङा हाबदोंना हाबाखै चेक खालामनानै बेबायदिनो नोंथांमोना लानो हागोन नैबेयाव गोबां नाम थागोन नोंथांनि बेयाव VCDC वाइसआव थागोन नोंथाङा बेखौ चेक खालामनानै गावबा गावनि नामखौ नागिरबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ